खुलुमबाय गिबियावनो धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय प्राइम 24 हेडलाइन्स रादाब बुथुमगिरि फंबायमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि खुलुमनाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय। देग्लाय 2020 मायथाइनि दिनैनि बे समाव सिमेन्सापुरि जुनियर कमार्स कलेजनि आं श्री बाथौसा नार्जारिया दिनै बयनिबो सिगाङाव बेखौनो बुंथिनो सानदों जे देग्लाय बोसोर 2020 मायथाइयाव पास खालामनाय HSLC एग्जामिनेशनाव पास खालामनो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय जोंनि फरायसालिनिफ्राय जोङो बेसेन नाङै मुं थिसननाय हाबाफारिखौ जों आखायाव लादों। जाय बिजाथिफ्रा बा फंबाय बिनानावफ्रा पास खालामनानै दिनैनि बे समाव बा बुब्लियाव जोंनि फरायसालियाव मुं थिसनोब्ला जोंनि फरायसालिनि जानानै गाहाम हामलायनायजों लोगोसे बयखौबो बरायनाय अननाय सिबिनाय बयनोबो जासिहरग्रोनाय जाबाय। जाहाथे इयुनाव जोंनि फरायसालिनिफ्राय मोजां नाम लाखिनानै मुं लानानै गोजौ सोलोंथाइ लानो हानाय बयनोबो जोङो सोलोंथाइ होनो थाखाय दिनैनि बे बुब्लियाव जोंनि फरायसालिनिफ्राय जोङो मोननै आयदायाव जोङो नाम थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबियावनो कमार्स आरो नैथियाव आर्ट्स। जाय फरायसालिनि फरायसा एबा फरायसुलिफ्रा 2020 मायथाइनि जोबथा आनजादखौ उथ्रिनानै गोजौ फरायसालियाव मुं थिसननो नागिरदों बिसोरो दिनै जोंनि फरायसालियाव फैनानै बेसेन नाङै मुं थिसननायजों लोगोसे फ्रि टेक्सट बुक होननानै मोनसे लिरनाय दं। बे टेक्सट बुकजों लोगोसे आरो गभर्नमेन्टनिफ्राय होनाय जाफोर आसनि जेरै गभर्नमेन्ट पस्ट मेट्रिक स्कलारशिप होननाय मोनसे स्किम दं, बेखौबो जोङो उदाङै बिसोरनो होनायनि एसुरेन्स बा खोथा होनायजों लोगोसे जोङो दिनैनि बे टेक्सट बुक होनायखौ हाबाफारिखौ जों लागोन आरो लोगोसे जोंनि गेजेरावनो बा जोंनियाव दा टेक्सट बुकफोरा सफैजोबनानै दंखायो आरो मुं थिसननायनि थाखाय जोङो दा जोंनि फरायसालिनिफ्राय फर्मखौ 10 अक्ट'निफ्रायनो जों होगासिनो दङ आरो जोङो फर्म आजावनाय तारिखखौ बा अक्ट'खौ जोङो 15 जुन मासनिफ्राय जोङो लानाय जागोन 20 जुनसिम। बेनि अनगायैबो जोंनि जे फरायसालिनि गाहाय जा जोंनि बिथांखि बेफोरनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो सानदों। जोंनि सिमेन्सापुरि ओनसोलाव दिनै कमार्स कलेज होननाय बा रांखान्थि आयदायाव फरायनो हानाय फरायसालि गैया। बेनिखायनो जोंनि नांथाब नाजानायनि गेजेरजों जों 2015 मायथाइनिफ्राय गायसननानै दिनै 2020 मायथाइसिम आगान होबाय। दिनैसिम जों हास्थायदों जाहाथे इयुनाव जोंनि फरायसालिया थांनानै थाथों आरो लोगोसे जोंनि ओनसोलनि जायफोर गोरिब आरो लोगोसे मोजां सोलोंथाइ लानो हानाय साननो गोरों हनो गोरों गियानि गुनि फरायसा फरायसुलिफोरखौ जों गोजौ सोलोंथाइ होनायनि मोनसे थांखिजों जोंनि बे फरायसालिखौ गायसननानै होनाय जादों। जोंनि फरायसालिया ओनसोलनि गेजेराव सोरनिबा मेगननि नोजोराव बा मुगैथावबो जानो हागौ बा नायसनथावैबो जानो हागौ, अब्लाबो जोंनि सोलोंथाइ होनायनि ओंथिया जों बेखौ सानाखै। जोंना जेरै जोङो मोनसे खोथाखौ बुंदों जे सिम्पोल लिभिं हाई थिंकिं, माने जोङो बे सोदोबखौ लानानै जोङो जोंनि बे फरायसालिनि जा थांखि एबा बिथांखि बेखौ जोङो जाफुंहोनायजों लोगोसे जोंनि इयुननि गथ'फोरखौ जोङो मोजां सोलोंथाइ होनो थाखाय जोङो थांखि आजावनानै लानाय जादों। जोंनि फरायसालियाव दा जोङो जोंनि स्टाफआव 15 स्टाफ्स आरो लाइब्रेरियानफोर दं आरो लोगोसे फरायसा फरायसुलिफोरबो दं। आरो बेनि अनगायैबो जोंनि फरायसालियाव जाबायदि नांगौ सुबिदा बेफोर सुबिदाखौ जोङो होगासिनो दं एबा आरो मोनफुङाखैबा बेनि सायावबो जोङो आबुङै सानफुंनायजों लोगोसे जोङो बिसोरनो मोजां सोलोंथाइ होनायाव बा गियान होनायाव जोंनि नांथाब नाजानायनि गेजेरजों जों बिसोरनो सुबिदा बा बिसोरखौ गोजौ थाखोआव दैखांहरनायनि हाबाफारि बा खान्थिखौ जों आखायाव लानाय जादों। 2020 मायथाइनि जा मुं थिसननाय हाबाफारि, बे मुं थिसननाय हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे मुं थिसननो हागोन। गिबियावनो आङो नैबे जोंनि फरायसालिनि
मुं थिसननाय हाबाफारिनि मोनसे फर्मखौ आं दिन्थिनानै होनाय जादों। बेयाव जोंनि गासै डिटेल्सआ दं आरो बेनि नैथि बिलाइथिं दङ जोंनि फरायसालिनि जा फर्म, बे फर्माव कमार्स आरो आर्ट्स आयदानि मोननै आयदानि फर्म बियो। बे जाय बिजाथिफोरा बबे बिथिङाव फरायनो गोसो जादों बिसोरो बेखौ नायनानै सेलेक्ट खालामनानै होनांगोन आरो गासैबो थंखौ डिटेल्सखौ मिथिनो थाखाय जोंनि बे फरायसालिनि जा वेबसाइट एबा जोंनि बे फरायसालिनि मबाइल बा जानबुं नाम्बार, बे जानबुङाव कल खालामनो हागोन होननानै आं बयनिसिमबो रायजो राजा एबा फरायसा फरायसुलिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय आरो सिबिनायखौ जासिहरनानै आंनि बुंनायखौ फोजोबथ'नाय जाबाय। जोंनि गेजेर गोजौ फरायसालिनिफ्राय दिनैसिम खेबथाम होखांनाय थांबाय आरो नै खेबब्रैयाव जों रानिं जागासिनो दं। खेबब्रैयाव नै दा रिजाल्टआ ओंखारथ'वाखैनो। आसा खालामदों बे खेबावबो मोजां रिजाल्टखौनो मोनगोन होननानै आं आसा खालामदों। दिनै बुंनो थाङोब्ला देग्लायनि बोसोराव जोंनि फरायसालिनिफ्राय गासै 32 जन फरायसा एबा फरायसुलिफोरा एग्जाम होदोंमोन। बेनि गेजेराव आं आसा खालामदों जोंनि फरायसालिनिफ्राय 10खौ आङो फार्स्ट डिभिजनखौ मोनगोन होननानै आसा खालामदों। बेनि अनगायैबो थार्ड डिभिजननि फरायसाफोरानो दिनै जोंनि फरायसालियाव फरायनानै नैथि थाखोआव बांसिनानो सेकेन्ड डिभिजन मोननानै पास खालामनो हादों। थामथि थाखोनि खोथाखौथ' बुंनाङा, दिनैसिम थामथि थाखोआव जोंनि फरायसालिनिफ्राय रावबो पास खालामफेराखै आरो लोगोसे फेल होननायनि ओंथियाबो ओंखारा, बेखौनो आं बुंथिनाय जाबाय।